खुलुमबाय एसबी बड निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 21 जानुवारि 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनहा एसबी बड निउज चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रामबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै होनो हागोन जाहाथे गुबुनफोराबो बे खौरांखौ मोननो हायो खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो बर' रावा 8थि फारियाव जायगा मोननायनि उनावबो बर' रावखौ मावख'फोराव आरो गुबुन गुबुन जायगाफोराव बाहायनायखौ नुनो मोननाय जाया साननैसो सिगांसो गोदानै लुनाय मावख'फोराव बर' रावजों बेनार गैयैनि थाखाय बेनारफोरखौ बोख्लायनानै होनाय जाथाय जानानै थांदोंमोन अब्लाबो दासिमबो गोबाङावनो बर' रावखौ लिरनाय नुनो मोननाय जाया बर'फोरनि मिरु क'क्राझारावबो खनले खनले बर' रावजों बेनाराव लिरै जाथायफोरा नुजाथिदों क'क्राझाराव गोदानै लुनाय क'क्राझार मेडिकेल कलेजावबो असमिया आरो इंराजि हांखोनिल' बेनार लिरनायखौ नुनो मोननाय जादोंमोन बेनि उनावनो समाज बिजोंनि गेजेरजों बेनि हेंथा खालामनायखौ गोबां नुनो मोननाय जादों दा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जयैनो जेसिबिजों क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालनि बेनारखौ बोख्लायनानै होबाय बोराय बैसोआव सासे आबौनि खाफाला गेवदों 88 बोसोर बैसोनि महन द्वारका दासनि खाफालाव नांदों 5 कोटी रांनि लटारि पान्जाबनि देराबासीनि त्रिवेदी केम्पनि 88 बोसोर बैसोनि महन द्वारका दास बिथांनि खाफालाव 5 कोटी रांनि लटारि जाखांदों फोरमायथिनाय बायदिब्ला 5 कोटीनि मादाव टेक्स दाननानै 3 कोटी 50 लाख रां मोनगोन आबौआ गाव लटारि लानो हास्थायनानै गावनि फिसौज्लाखौ गावनि थाखाय लटारि बायनो थिनहरदोंमोन महन द्वारका दास बिथाङा आरो माखासे नाम्बार थानाय लटारिनि टिकेटखौ बायनो थाखायबो फिसौज्लाखौ बुंहरखादोंमोन बे लेखायै लाहरी मकर संक्रान्ति मुंनि लटारिनिफ्राय टिकेटखौ बायदोंमोन फिसौज्लाया बेनि उनावनो 5 कोटी रांनि लटारिया नांदों 88 बोसोर बैसोनि आबौनि खाफालाव फोरमायथिबावनाय बायदिब्ला सानसे खाफालाव लटारिया नांगोन होननानै बिथाङा दान मोनफ्रोमबो लटारि टिकेट बायोमोन गमामायैनो बे खेबाव गेदेर लटारिया खाफालाव नांदों आरो बेफोर रांखौ नखरनि सुबुंफोरनो समानैनो राननानै होगोन होननानै फोरमायथिदों महन द्वारका दास बिथाङा सोरखारि साख्रि नागिरनाय लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां स्टाफ सिलेक्शन कमिशना माल्टी टास्किं स्टाफ एमटीएस नन टेक्निकल स्टाफ आरो हावलदार सीबीआईसी आरो सीबीएननि गोबां पस्टनि थाखाय एडभार्टाइज फोसावदों गासै 2,523 पस्टनि थाखाय एडभार्टाइज फोसावदों भारत सरकारनि गुबुन गुबुन मिनिस्ट्रिज डिपार्टमेन्ट आरो अफिसफोरनि थाखाय माल्टी टास्किं स्टाफ नन टेक्निकल स्टाफ आरो सेन्ट्रेल बोर्ड अफ इनडाइरेक्ट टैक्सेस आरो कास्टम्स सीबीआईसी आरो सेन्ट्रेल ब्यूरो अफ नार्कोटिक्स सीबीएननि हावलदार पस्टनि थाखाय एडभार्टाइज फोसावदों एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'आ 17 फेब्रुवारि 2023 आरो आनजादा एप्रिल 2023 आव जागोन बैसा गुबुन गुबुन पस्टनि थाखाय 1 जानुवारि 2023 आव 18 निफ्राय 25 बोसोर बैसोनि गेजेराव जानाय जानो नांगोन आरो 18 निफ्राय 27 बोसोर बैसोनि गेजेराव जानाय जानो नांगोन नाथाय एससी एसटीआ 5 बोसोर रेहाय मोनगोन सोलोंथाया 17 फेब्रुवारि 2023 आव मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय जानो नांगोन गासै 2,523 पस्टनि मादाव एमटीएस एज ग्रुप 18 to 25 नि थाखाय 9,329 एमटीएस 18 निफ्राय 27 बोसोर बैसोनि थाखाय 2,665 आरो हावलदार सीबीआईसी नि थाखाय 529 पस्ट यूपीपीएल माने मा यूपीपीएल माने उर्खाव प्रमोद प्राइवेट लिमिटेड होननानै बुंथियो कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारिया मख'नो गोनांदि क'क्राझारनि रुपनाथ ब्रह्म अदेबानि आरएनबि सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव लांनो नागिरनायखौ लानानै खुद्रिदों बनसुजों लोगोसे कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारि आरो आरएनबि सरकारि देहा फाहामसालिनि खाथि खाला फार्मासि गला होग्राफोरा आरो आरएनबि सरकारि देहा फाहामसालिखौ बोखारनायनि हेंथा खालामनायखौ रायजो राजाफोरा बयबो मदद होनांगौ होननानैबो बुंथियो गर्जन मुसाहारिया बिथाङा फोरमायथिबावदों दि रुपनाथ ब्रह्मआ बर'नि गिबिसिन मन्त्रि कंग्रेसनि मन्त्रि सासे लिरगिरि खन्थाइगिरि आरो गपिनाथ बरदलै बिथांमोनजों समान समान भारतनि उदांस्रिनि थाखाय दावहा नांग्रा दैदेनगिरि जायनि थाखाय रुपनाथ ब्रह्मखौ मान होनानै बिथांनि मुङाव आरएनबि सिभिल हस्पिटाल बेखेवदोंमोन नाथाय माखासे दान सिगां बिथांनि मुसुखाखौ जेब्ला सिबिनो नागिरो अब्ला मुसुखाखौ मोननो हायाखैमोन उनाव गोबां नागिरनायनि उनाव प्रगति भवननि गोदान बिल्डिंनि सिङावसो लेथ्रा बस्थाजों बोननानै दोननाय हालोदाव मोननो हादोंमोन होननानै फोरमायथिदों बिथाङा आरो दा क'क्राझारनि आरएनबि देहा फाहामसालिखौबो बोखारनो नागिरदों बेयाव प्रमद बर'नि आखला मा होननानै सोंथि खालामदों
गर्जन मोसाहारिया आरो एसेबां गेदेर बर'जों मान होजानाय आरएनबि देहा फाहामसालिखौ मानो बोखारनो नागिरदों होननानैबो सोंथि खालामो बिथाङा लोगोसे बुंथिबावदि सासे गेदेर सुबुंखौ सिबिनो आरो बिबारजों मान होनो रोंनांगौ नाथाय दा प्रमद बर'आ रुपनाथ ब्रह्मनि मुसुखा बोखारखांनायनि उनाव देहा फाहामसालिखौबो बोखारनो नागिरदों होननानै बुंथियो गर्जन मोसाहारिया बेनि अनगायैबो गर्जन मोसाहारिया बुंथिबावदि प्रमद बर'आ सिभिल ससाइटि बर'नि मेलेमजिबि रावनावबो जेबो सोङा गावनि गोसो बायदियैनो खामानिखौ मावो प्रमद बर'आ गावनो डक्टर गावनि इन्जिनियार आरो गावनो आइएएस अफिसार रावबो गिदिर सुबुंनिफ्राय बोसोन लाया होननानै बुंथियो आरो दिनै रुपनाथ ब्रह्मनि मुसुखा बोखारबाय रुपनाथ ब्रह्म हस्पिटालखौ बोखारबाय गाबोन गुवाहाटीनि आइएसबिटिखौ बोखारगोन आरो जोबनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बोखारनानै प्रमद बर'निखौ दोनगोन बायदिखौसो नुहुरो होननानै बुंथियो गर्जन मोसाहारिया क'क्राझार आरएनबि देहा फाहामसालिखौ बोखारनायखौ लानानै एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङाबो ओनसोलनि एमएलए जानानै मानो जेबो बुंफैयाखै होननानैबो सोंथि खालामो गर्जन मोसाहारिया आरो क'क्राझार आरएनबि देहा फाहामसालिखौ बोखारनायखौ लानानै जाहाथे रायजो राजाफ्राबो ओंखारबोयो बेनि थाखायबो खावलायहरो बिथाङा बर'नि सावथुन मुलुगनि बान्था राननायाव बेले बेजे जानायनि अजद होदों मुंदांखा फावगिरि आरो सावथुन दिहुनगिरि रजनी बसुमतारिया बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायथिदों दि माखासे सान सिगां जालांनाय बर' सावथुन मुलुगनि बान्था राननायाव बेले बेजे जादों मानोना बेस्ट डाइरेक्शननि थाखाय जोलै सावथुनखौसो सायख'नाय जादोंमोन आरो बान्था राननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनाय बिथांमोननि सिगाङाव जोलै सावथुना बेस्ट डाइरेक्शननि थाखाय सायख'जाबाय होननानै जुरिनिफ्राय फोरमायथिदोंमोन नाथाय बान्था राननाय समावसो बेस्ट डाइरेक्शननि थाखाय जोलै सावथुननि मुंखौ मख'वालासे गुबुन सावथुननि मुंखौ मख'दों होननानै फोरमायथियो बिथाङा लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि जोबथा समाव सोर सानै साथाम सुबुंफोरा ज' लोगो नांनानै सावथुननि मुंखौ सोलायखो बेनि सोमोन्दै जेबो मिथिया आरो बेबायदि खालामनाया सोंखारिजाथाव होननानै बुंथि बिथाङा उननि समाव बेबायदि जाहाथे जाबावा आरो उननि समाव कमिटिनि गासैबो मावथिफोरा जाहाथे नोजोर लाखियो बेनि थाखायबो खावलायहरो रजनी बसुमतारी बिथाङा पुलिस आरो दाखाथिनि गेजेराव गावलायलायनाय पुलिसा 14 राउन्ड गुलि गावदों दाखाथि हान्जानि सायाव AS22F5594 नम्बरनि बोलेर' गारिजों फैदोंमोन दाखाथिफोरा बेयावनो गवालपारानि टिपलाइनि खासिबारियाव दाखाथि आरो पुलिसनि गेजेराव गावलायलायनाय जाथाय जादों पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला 10 दाखाथिनि मोनसे हान्जानि सायाव गोलाव समनिफ्रायनो अपारेशन खालामनाया जादोंमोन बेयावनो बाराक आली आरो रिजाबुलजों लोगोसे सानै गासै 4 दाखाथिफोरा गंसे बोलेर' गारिजों फैनायखौ खौरां मोन्दोंमोन बेयावनो गवालपारा डीएसपी अनुराग शर्मानि दैदेननायाव अपारेशन खालामहैनाय जादोंमोन जेराव दाखाथिफोर गाखोनाय बोलेर' गारिखौ लाखिनो थिननाय जादोंमोन नाथाय दाखाथिफोरा बोलेर' गारिखौ लाखियालासे पुलिसनि सायाव गुलि गावदोंमोन आरो पुलिसाबो दाखाथिफोरनि सायाव 14 राउन्डनि गुलि गावहरफिननो गोनां जादों दाखाथि आरो पुलिसफोरनि गेजेराव गावलायलायनायाव रावनिबो जोखोम जानायनि जेबो खौरां मोननाय जायाखै बेराफारसेथिं दाखाथिफोरनि बोलेर' गारिखौ हमनानै लाखिनो हादोंब्लाबो दाखाथिफोरा पुलिसनि आखाइनिफ्राय खारग'लांनो हादों होननानै फोरमायथिदों पुलिसा फोरमायथिबावनाय बादिब्ला दाखाथिफोर गाखोनाय बोलेर' गारिनि सिङाव 7.65 mm पिस्तलनि गरथाम गावखोन्दा गुलिबो मोननो हादों पुलिसा फोरमायथिबावनाय बादिब्ला 10 दाखाथिफोरनि मादाव 6 दाखाथिफोरखौनो हमनो हानाय जाबाय क'क्राझार आरएनबि देहा फाहामसालिखौ मेडिकेल कलेजजों सरजाबनो थांखि लानायखौ गोख्रों हेंथा होनानै क'क्राझार मार्चेन्ट एस'सिएशन बनसु एबिएमसु क'क्राझार फार्मासिस्ट एस'सिएशना खौरांगिरि मेल खुंदों बिथांमोना फोरमायथिदों दि क'क्राझार मेडिकेल कलेजआ गोजानाव थानायनि थाखाय मोनानि समाव सोरबा खैफोदाव गोग्लैयोबा क'क्राझारनि थागिबिफोरा गोबां असुबिदायाव गोग्लैनो गोनां जागोन गुबैयै दुखुथिया सुबुंफोरा मोनानि समाव रां खरसा खालामनानै गोबां असुबिदानि गेजेरजों फाहामथाय लाहैनो गोनां जागोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा आरो क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालाव 200 बिसना दंमोन जायनिफ्राय रायजो राजाफ्रा सुबिदाखौ मोननो हादोंमोन बेनि अनगायैबो बेसेन नाङालासे माखासे सुबिदाफोर जेरै सिटि स्केन एक्सरे बायदि सार्भिसफोरखौ रायजो राजाफ्रा मोननो हादोंमोन नाथाय मेडिकेल कलेजाव माखासे रां लानाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा बेनि अनगायैबो रुपनाथ ब्रह्म बिथाङा बर'नि सासे राजखान्थिगिरि खन्थाइगिरि धोरोमगुरु जायनि थाखाय बिथांखौ मान होनानै रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाल बेखेवनाय जादोंमोन आरो थांनाय 1954 मायथाइनिफ्रायनो बे देहा फाहामसालिखौ बिथांनि मुङाव बेखेवनाय जादोंमोन दा रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ बोखारोबा लासैनो बिथांनि मुङाबो गोमोरलांसिगोन होननानै बुंथियो बिथांमोनहा से फोसावनाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों मानास अट' श'रुमा नोंथांमोनहा गोदान बोसोरनि गोदान मटर साइकेल बायनो गोसो दंबा मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय मटर साइकेल आरो स्कुटिखौ बायनो हागोन
मणिपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों। अफारफोरा जाहैबाय नोंथाङा मटरसाइकेल आरो स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोनगोन। बेनि अनगायैबो गोजां बोथोरनि थाखाय गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोननो हागोन। लोगोसे खम डाउन पेमेन्टआवनो मटरसाइकेल आरो स्कुटिखौ मोननो हागोन। जायखिजाया कम्पानिनि मटरसाइकेल आरो स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दं मानास अट' श'रुमाव। अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो? नोंथाङा मानास अट' श'रुमाव फैनानै गावनि साननायखौ जाफुंहोफैनो हागोन। मिथिबावनो हास्थायोब्ला 7060601255 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।